Sedione aku nangan usun haya buji sua angku nang mane on bai haya जों इसोरखौ हामबाय होदोङो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि 117थि बोसोरसालिया जथुम्मा जोंनि बिमा गिर्जा बरिगाव बाप्टिस्ट गिर्जा बेयाव जानो थाखाय दिन खालार थि खालामनानै लानाय जादोंमोन जानुवारि दाननि 31 फेब्रुवारि दाननि 1-2 खालारसिमहालागै इसोरनि अननायजों जागायजेननायनिफ्राय बे जोबनाय बेलासिमहालागै जोबोर मोजाङैनो जानानै थांबाय बेनिखायनो जों इसोरखौ जों हामबाय होनांगोन बेजों लोगोसे जोंनि गिर्जानिफ्राय फैनाय गासैबो फोथायग्राफ्रा बेनि अनगायैबो जोंहा बिटिसिनिफ्राय चिफ फैबाय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर फैबाय बिथांमोननि मोजांजों हेफाजाब लानाया जोंखौ जोबोदनो थुलुंगा होदों फ्राय जों नुनो मोनबाय आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथांजोंजों लोगोसे दंमोन बेलासिनि सेसनाव बेनि अनगायैबो जोंहा बिटिसिनिफ्राय इएमफोर दङमोन चिफजों लोगोसे बेनि अनगायै गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय दङमोन गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायथ' दङ माखासे जेराव जोंनि खामानि मावग्रा थावनिफोर दं बे जायगाफोरनिफ्राय जेरै बेंगालुर आरो लोगोसे दिल्लीनिफ्राय दं आरो बिहारनि जोंनि फोथायग्राफोर बिथांमोना जोंजों लोगोसे फैदों हेफाजाब होफैदों बेनि अनगायैबो मेघालयनि शिलंनिफ्राय दं जेराव जोंहा जोंनि खामानि मावग्रा वर्क प्लेस दं जिहेतु बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना बे कनफारेन्सखौ खुङोबा नेक्स्ट बोसोरनि थाखाय माबाफोर जायगा आरो खालारफोर थि खालामनाय जादों दंथारगौ फैगोन बोसोरावबो बे जानुवारि दाननि जोबनायथिं आरो फेब्रुवारिनि गिबि सप्ता बेयाव खुंनो थाखाय जोंहा बेबादि मोनजिसे पास्टरेट थायो बेनिनो सनाय पास्टरेट होननाय बेनि गेलागाव बग्रिबारि बेवहाय खुंनाय जागोन बेनि खुंनायनि लाहार फाहारफोरखौ खालामनानै दोनखानाय जाबाय जायगा थिग खालामनानै दोनखानाय जाबाय आरो बेनिखाय बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय जाय बिथा गिर्जायाव जागोन बिथांमोननो दिनै सार्भिसाव बेलासिनि सार्भिसाव सम जानानै होनाय जाबाय